Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर बयखौबो बरायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो फुङावनो खामानि मावस्रां हिरिस्रां माने मैया सुनानै लानो रोङाखैमोन ना फाखाखौ ओमफ्राय दायो सुखांनानैहाय आङो दुगैस्रां लोबस्रां माने आइ बाबामोनखौहाय मान होबाय आरो बिहाव बिखुनजोखौ जोङो जमा हौवा हिन्जाव ओमफ्राय फिसाला सानै दायो होगासिनो जोङो मानखौहाय लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो एक्साइटेड नायलांबाय थादों लोगोफोर बैसागुनि बयखौबो हेपि बैसागु बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ फिन गोदान लाना फैलायबाय आरो लोगोफोर स' बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांनो इन्टारेस्टेड बानायलांबाय थादों लोगोफोर ओमफ्राय बयखौबो आङो बैसागुनि मोजां हामलायहरनाय जासिनाय थाबाय लोगोफोर स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों लोगोफोर जोङो बेयाव न'आव मान होखांनानै आरो जोङो थांबावगोन उदालगुरि लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिराद मोजां जागोन आरोना लोगोफोर बैसागु बोथोरनि नुथायफोरा बैसागु बोथोरनि जागोन आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो थांना लानोसै जोंनि आं गारबोनाय फुराना गामियावहाय आइ आफाखौ मान हैनो थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिबैया जोंनो फैसा होदों आरोना जोंनो मान होनायनि थाखाय ओमफ्राय जोंनोथ' नाङामोन माने फिसालाफोरनो होबाय आरोना ओमफ्राय दायो नै नाङा होनबालाय बोरै जानो 1 थारिख नालाय ओमफ्राय बेसेबां होयो लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बोरैथो माबा माना खालामनो ना ओमफ्राय लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दायो थांसिगोन आरोना खामानिया जोबखांजोब्बाय जों थांसिगोन आरो जोङो बिहावनि गारिजों थांसिगोन आरो लोगोफोर जोङो दायो ओंखारसिगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला जों ओंखारबाय थादिनि दायो लोगो मोनफिनगोन लोगोफोर थांनायखौ आङो लालांगोन आरोना लोगोफोर भिडिअ ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लास्टसिम स्किप खालामनाङा बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना दिनै भिडिअआ स' नायलांबाय थादों लोगोफोर जों ओंखारनानै लाग्रोनोसै स' लोगोफोर नै जोङो लामायाव दंफैयो आरो दायो ओमफ्राय जोङो ट्रेन फैनो नागिरदों आरोना गेटआ फांथेनानै दङ ओमफ्राय जोङो नेबाय थागासिनो दं आरो आङो ब्लग होदोंमोन माने ब्लग होनायखाय मोजां खोनायोमोन आङो नै फिसालाया उन्दुलांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आरो मालिकमोनहा माबा ओमफ्राय गित दामना थागासिनो आरोना र' एसे लासै खालामनि आङो बिफाया मायाबा लायगासिनो आरो माहां जादों नै बिफाखौहाय ओमफ्राय बैसागु बोथोरनि मानसिफ्रा माने गोमो गाननानै थांजोबदों आरो बैसागु बोथोरनि गोमो गोजा आरो ओमफ्राय देलाय मालाय गोजा बिराद मोजां मोनदों आरोना बैसागु बोथोरखाय माने ओमफ्राय गामियावबो दंमोन आरो माबायावहाय मन्दिराव ओमफ्राय थांनाय जायासै आरोना सानजौबाय जोङो दाउ होसोनानैहाय नङाबा हाबबोगोन सानदोंमोन लोगोफोर ओमफ्राय दायो थांबाय थादों आरोना उदालगुरि टाउनाव दङ नै सारियालियाव दङ जोङो सारियालियाव दङ दायो ओमफ्राय थांसिगोन आरोना जोंनिया उदालगुरि माबा बारनांगौ ओमफ्राय थांबाय थाग्रोना लानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय जोंहानि फेमिलिफोरखौ नायनो हागोन आरोना गोजाम फेमिलिफोरखौ गारना फैनाय आं गारना फैनायफोरखौ नायनो हागोन आरो सेकेन्ड टाइम होगोन आरो आङो इउटुबावहाय सिगाङावबो होदोंमोन आरो आङो दखानाव ओमफ्राय स' लोगोफोर थांबाय थाना लाग्रोनोसै न'सिम ओमफ्राय गरमथारबो आरो माने एसि होबाबो माने एसियानो माबालायाखै आरोना बारा माबानो हायाखै माने एसियाव थाबाय थाग्रा नङाना जोङो ओमफ्राय एसि लाबाबो माने बारा सुखु बाङा आरोना माबा लोंगासिनो मा लोंदों हर आंबो आं एसे लोंनि हर लोगोफोर जों दाबो उदालगुरियावनो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आइ आफानो लादों आरो नै मायाबा मोनसे ओमफ्राय प्लास्टिक गोसोमाव लाखाबाय प्लास्टिक गोसोमाव हरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मिथिखाबाय नोंथांमोना दि बैसागु बोथोराव मा लायो बेखौ लाबाय आरोना आइ आफानो ओमफ्राय नैहाय जोंहाय जोङो थांनोसै आरोना लोगोफोर उदालगुरियाव थांनो थाखाय उदालगुरिनिफ्राय थांनो थाखाय जोङो जोंनि लाइनथिं थांबाय आरोना ओमफ्राय लामाया दोंनैमोन नोंथांमोना ओमफ्राय नैबे दोंसेजों आरोना ओमफ्राय इथिंजायहायबो दंमोन राइट साइडथिं थांजायोमोन आरोना ओमफ्राय दलङा एसे बोरैबाखाय थाङासै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै मालिकआ दामबाय थादों ओमफ्राय आङो बिदि खोनासंनो मेथाइ खननो बिराद मोजां मोनो आरोना जायाबाबो ओमफ्राय आङो भिडिअ बिराद मोजां मोनो लोगोफोर
भिडिअ संफोरखौ बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै ओमफ्राय जोङो थांगासिनो दायो ओमफ्राय गामिथिंहाय लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर फाइनालि सफैबाय नै बियानि फिसाफ्रा नै लरिनसा आदानि फिसाजो फिसाला नैबे फिसाला बेयाव थानो हायो आरो बियो नै आबा लाजि दा नै हेल' लोगोफोर दे आनै फैदों जोंहानाव दे आनै फैदों होनलाय दे देलाय मालाय देलायखादों नै बिबार लानायनाय ओमफ्राय मोसागोन ना मोसाया मोसाना फैबाय सोरना आगोलनि सिदोलै सामसजों आगैजों एसे नेवनांगौनो आगैनो जायानो आगैनि गारिखौ नारथिंबाय थानोसै नोहा नै बिसानाव मिमु दङ मिमु हामख्लंख्लं जाबाय बेलाय मा पेकेटफ्रालाय पपकर्न माथिगाल दाब मावजिया नै ओरैबो ओरैबो थार इसिनियाव बिराद मावजि दं लोगोफोर नै बिथिंबो मासे मा जालायखो मानो लाबोखो फांखायाव थाथों नै बाजैया गोमो गानना दों इसे मोख्रेबलायथि साहा फुदुंबाय थादों नैयाव गेस गैया बैसागु बोथोराव गेस गैया आइदै 12था जालायबाय आरोना जों सफैनायहाय ओमफ्राय नै गेलेगासिनो जादो मा बिलाय मानो जादो आपुनदो हल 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 हलबाव हल बेखौनो जादों इयो मालिकनाव जना दंबाय थायो आरोना उन्दुदोसो गामसा गानदों नोङो गरम मोनसिनो आंबा दख'नाखौ एकदम गाननोनो बाबायसो सा लांबाय जोंनिया अबेयाव बायह्रायाव लोंगौमोन मिस्थि सिंग्रा माबायानो साफानाय मोजां फुलालाथार साहा लोंसै लोगोफोर मिस्थि जानोसै मिस्थि सिंग्रानि बोसोर गोदाननि मबाइल मोनबाथाय पात्ता लायालै बिसोरो नै लोगोफोर आबै सासे फैदों आरोना बैसागुनि मोसानो ओमफ्राय बिबार थुलायनाय ओमफ्राय नै मोसानो लुगैदों आरोना ओइ नै आबै इयो मोसागोन आरोना दे मोसादो जावैसो फैखादों इउटुबावसो मोसादे ओइ आयं जोंहानि आयं आरोना ओइ आयं जोंहानि ओमफ्राय नैबे आबै गामिनि नै मोसासोनो रोंसोयो नै वा दख'ना फैखोलायना थिग मोसागासिनो नै दासो मिथिदों आं दख'ना फैखोदों होननाय मिथिदों आरो साहा लोंखां इरिखां माने जोङो नै ओमफ्राय आइ आफाखौ मान होनोसै आरोना ओमफ्राय जोंनि मान हैनो थांनाया नालाय गय फाथैखौनो लांफायाखै आरोना लोगोफोर होमबाबो बोसोर गोदाननि 1 तारिखनि माने मा खालामनो दा फैसाखौनो होबाय आरोना ओमफ्राय गय फाथैनि नामाव ओमफ्राय फैसा होफाबाय ओमफ्राय जोंदि बिराद गिदिर बुस्थु होनो हाया माने जेसां हायो एसां हैबाय आरोना जेखौ हायो माने ओमफ्राय दायो नै
माबा होदों आरो ना गस्ला गिन्जि होबाय गांसे गामसा गांसे होबाय ओमफ्रायो गय फाथैनि नामाव फैसा एसे होनानै होबाय ओमफ्राय दायो नै लोगोफोर ओमफ्राय आइनोबो होबाय आरो ना दख'ना दाम खमिखौनो होनाय जाबाय आरो ना ओमफ्रायो दाम खमिखौनो गानसाबथों होना होबाय आरो लोगोफोर ब्लाउस गांसे होबाय होनो हायाना दामिखौ ओमफ्राय नै जोङो सफैलायबाय आरो ना बिनि उनावहाय आदा मोनहानाव ओमफ्रायो आयं आरो ना इस्रानिया दहाय नुनाय आयंआ इस्रानि न' आरो ना ओमफ्रायो जोंहानि आफानि बिदानि न' आरो ना बियो ओमफ्रायो नै बे हासिब लाना फैबाय थानाया बाजै आरो ना ओमफ्रायो नै जोंहानि बाजैजों बे बाजै ओमफ्रायो माबाबाय आरो ना ओमफ्राय केमेराखौ खेबबावो नामा नायलाय लोगोफोर बे दाउस्रिया रायलायसोगारो खारबाय आबै आबै नै नै रायलायदों खोनासं नो नाङा नाङा होनदोंना नो होनदों ओइ नै खारबायसो लोगोफोर दाउस्रिया नै नो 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 गोमो गोमो गानजोब्बाय बाजै बियो बाजै नै नुवाखै रानि बायदि जना दोङो मानि मिनिदों बेलाय मानि मिनिदों आयना नायनानै गाबोन मिनिगासिनो मेकआप दाफबदों नै नै बेवाइनि सिन्दुरसो लानो नागिरबाय दानिया बेवाइनि सिन्दुर लानो नागिरदों खोमसि नुदों खोमसिथारनै होलाना होबाय ओमफ्राय बिबोनाङासो दं नालाय आयनायाव नायनो आयनायाव साथामखौबो नायलाय हनै मा मा लादों नुवाखैलै ओरै बिदि देलायनायखौ नाय बिवाय बायनायखौ लायाबा सोरबा आं दिनै हरथ'नो हायाबा दा थांनायाव हरलांगोन आं नङा बे दहाफारायाव हाथ'नाय नङा आङो दा थांबा माबा लांगोन हरलांगोन दहाफारायाव नेट मोना एयारटेल बुजियाखै नामा नोङो याखो नायगेर नायलाय हनै आदै मा होनदों आसुं फाग्लि होनदों बेहाय दा सिनायनाय नंला नोङो इंग्लिसखौ बे मानसिखौ सिनायाखै ओमफ्राय आबै सानै नै साहा दखान होदों माबा दखान पानिपुरि दखान होदों नै फांसन जादों इयाव जोंनि गामिनि माबायाव स्कुलाव नै मानसिफ्रा नै फांसन फिसा जादों आरो ना गामिनि आन्था ओमफ्राय बे बारदै सिख्ला मोसानायखौनो नायलांनो होननानै नेबाय थादों आरो आङो हाल्ला जाथारबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै मानसिफ्रा नै आंखौ गिसिब सिबलाबायबाय बाजैया पानिपुरि दखाना दासो सिरि जादों आल्ला नै मोसाग्राफ्रा फैगासिनो फैदों आरो ना ओमफ्राय बारदै सिख्ला मोसानायखौ नायलांनो होननानै नेबाय थादों जोङो ओमफ्राय दाबो गैया नै मोसाग्राफ्रा देलायनानै फैगासिनो ओइथिंबो जखायसे दङ नै र' मोसासिगोनदां ओइलाय मोसाग्राफ्रा फैबाय नै लोगोफोर गोदो उन्दैयाव फरायनाय स्कुला बेनो आरो ओमफ्राय फुल सारि सारि ओमफ्राय हाल्लाजों मोजां खोनायाखैना लोगोफोर बैसागि सिख्ला मोसानायनि हाबाफारि जोबखांनायनि उनावनो लोगो जोङो देग्लायनि रंजालि बैसागु बेयाव फरायनायमोन आरो जोङो साफ्रोमबो रायजो फरायनायमोन नै फुला जाफुंसार होफैनो थाखाय सारि सारि खावलायहरनाय जाबाय स्कुला जायफ्रा बादायनो गोसो दङ बिथांमोनहा जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोआव अन्थाव नै
मेघालय गोनां खालामफैनो थाखाय आफादनि जानानै गुरै खावलायनाय जादों। लोगोफोर मोना ओमफ्रायो आं थांखाबायमोन थांनो होननानै ओमफ्रायो मोसानांगौ होननानै खावलायनायखाय माने आङो मोसालांसिनो आरो लोगोफोर ओमफ्रायो मोनालायबाय नै न'आव थांफिननांगौआ ओमफ्राय मारै मोसानोबो बावलायलांबाय आङो दायो होमबाबो ओरैनो मानसि बुरजा जानायनि मोसाफानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय आंथ' देरहानो लुगैयाखै आरो माने ओरैनो मानसि बुरजा जानायनि बारदै सिख्ला मोसासिगोन आरोना ओमफ्राय ओंखारनो फैफिनबाय जोङो नै ब्लाउस गोजा गाननोसै ओमफ्राय बियानै फिसानि माबाखौसो लानांसिगोन आङो बिबारफोरखौ खानाय बिबारफोरखौ ओमफ्राय दायो देलायनानै थांसै आरोना आंथ' मोसानो रोंखाया माने लावगिगि समायखाया माने होमबाबो मोसानोसै आरोना बोसोर गोदाननि ओरैनो ओमफ्राय दायो ओंखारनो थांबाय थादों जोङो नै फैफिनबाय आरो ओमफ्राय न'आव रावबो गैया नै मोसानानै थांसै खोमसि नै लोगोफोर मोनालायबाय बिथां प्रेक्टिकेल बसुमतारखौ नेयैनो ओमफ्राय नै नेयै मोनागुलायनायखाय 7था जाबाय आरो दायो टाइमा ओमफ्राय मोसानो लारि बैफोरबायदि आं थादोंमोन आरोना ओमफ्राय बिखुङाव नाम्बार लानानै बारदै सिख्ला मोसानो होननानै ओमफ्राय आङो दायो मोसाला आरोना ओमफ्रायो प्रेक्टिकेल बिथाङा थांबानो आंबो थांसै आरो न'आवहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोफोर नै प्रेक्टिकेल बिथाङा डाइलग होबाय थादों ओमफ्राय बे डाइलगा जोब्बानो माने आंनि भिडिअआबो जोब्बाय आरो लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर गुड नाइट फैलाबायनो गोसो जायो सुबिदा मोनब्ला बे बिजामादैफोर थानांगोन आरोखि फंबाय प्रेक्टिकेलनिसिम दसे रायखांबा जोङो जोंनि आलासि सायख'गिरि बिथांमोनखौ जोङो गामसाजों बरायनानै लाग्रोनि दानि गेजेराव जोंनि देग्लायनि रंजालि बैसागि सिख्ला सायख'गिरि जोंहा आलासि महरै मोननो हादों बिथांमोननि मुङा जाहैबाय सोरलां ब्रह्म गांसे बिहु गामसाजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय सोरलां ब्रह्म बिनि उनाव जोंहा सायख'गिरि बिथां दंबावो बिमल ब्रह्म देग्लायनि बैसागि सिख्ला सायख'गिरि बिथांमोना गांसे बैसागु गामसाजों बरायनो थाखाय खावलायबाय बिमल ब्रह्मखौ बिमलनो गांसे गामसाजों बरायनानै लानाय जाबाय आरो दंबावो जोंहा पुर्णकान्त ब्रह्मखौबो जोङो देग्लायनि बैसागि सिख्ला सायख'गिरि